खुलुमबाय बड'लेण्ड पाब्लिक रादाब नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै 7 फेब्रुवारि दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि गायसननाय सान। बे सानजों लोब्बा लाखिनानै माखासे आफाद गौथुम आरो फसंथानफोरनि दैदेनगिरि फुंखा सुबुंफोरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जोनोम साननि हामलायथि जासिदों। बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि आफादगिरि मिथु बर', बोसोनगिरि अमृत खेरखातारि, सिखना बर' गोजौ फरायसालिनि आखान्थि फोरोंगिरि दैमालु कुमार बर', दैमु आदानि आफादगिरि अनिल बर', गागि थुनलाइगिरि रमाकान्त बसुमतारि, दारकुसि गुदि बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि जिन्तु बर', पतालिकुसि बिया बाथौ गौथुमनि आफादगिरि धनेस्वर बसुमतारि बिथांमोन। खुलुमबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि गायसनथाइ सानाव बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि जानानै गोजोन हामलायनाय बावहरनाय थाबाय। थांनाय गोलाव समनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबान लानानै खामानि मावबोनाय साफ्रोम बारग' बिबानगिरिफोरनिसिम बे 52थि गायसनथाइ सानाव सिबिनाय बावहरबाय। लोगोसे फैबाय थानाय समाव गासै बर' माहारिखौ बुहुमावनो गेरेमसा महरै सिनायथि होनायाव खामानि मावलांनो थाखाय साफ्रोम बिबानगिरिमोननो आनान गसाया गोहो हरथों, बेखौनो बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि जानानै फिन खेबसे नुवाथारिनि सेराव आर'ज गाबबाय। गोजोन्थों। अमृत खेरखातारि बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि बोसोनगिरि जानानै 52थि दुलाराय बर' फरायसा आफादनि जोनोम साननि गासैनिसिमबो हामलायथि जासिबाय। जों मिथिगौ बयबो दिनैनि सानावनो 1967 मायथाइयाव दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम मोन्दोंमोन आरो जोनोम मोननायनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि थामोन्था, हारिनि खौसेथि, हारिनि जौगानायनि थाखाय खामानि मावलांबाय थादों, मावबोबाय थादों आरो दिनैसिम मावगासिनो दङ। दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम जानायनिफ्रायनो बर' हारिनि खौसेथिखौ लाखिबोबाय थादों, जौगानायनि थाखाय खामानि मावबाय थादों आरो गेरेमसा हारि दाफुंनो नाजाबोबाय थादों बा खामानि मावबाय थानायखौ जों नोजोराव खोख्लैयो। दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम मोनामोनब्ला बर' हारिया दिनैसिम बे थासारियाव फैनाय नङामोन। मिजिंथियो दुलाराय बर' फरायसा आफादा उननि समावबो बर'नि थामोन्था, बर'नि जौगानाय, बर'नि खौसेथिनि थाखाय हाबा मावलांबाय थागोन आरो बर'खौ बे मुलुगाव गेरेमसा हारि दानायाव खामानि मावलांबाय थागोन। बेखिनिखौ बुंनानै फिन आं बयनिसिमबो दुलाराय बर' फरायसा आफादनि जोनोम साननि हामलायथिखौ जासिहरबाय। गोजोन्थों। दुलाराय बर' फरायसा आफादखौ जों अरायबो मान होनांगोन, सन्मान होनांगोन। बे आफादखौ फोथांना लाखिनाया जों साफ्रोम सुबुंनि बिबान। दिनै नोंथांमोना नुदों BSc निफ्राय लानानै BTC-निफ्राय लानानै BTR-सिम दिनै आरो सिमा बारायनायसिम लानानै दिनै एबसुआ जाय खामानिखौ आखाइ होदों बै खामानियाव दिनै साक्सेस जाबोदों। जा समनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादखौ गायसनदों बै समनिफ्राय जोंनि जि बर' थुनलाइ आफाद, बे बर' थुनलाइ आफादाबो माखासे खामानिखौ साक्सेस जानायाव गोबाङैनो हेफाजाब मदद मोनबोदों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय। बे दुलाराय बर' फरायसा आफादखौ आंनि गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। नोंथाङाबो बे आफादखौ फोथांना लाखिनायनि बिबाना दङ होननानै दिनैनिफ्रायनो साननो सोलों आरो जोंनि थाखाय बे मोनसे हिरा बादि आफाद। गोबां समाव बेखौ फोजोबस्रांनो थाखाय माखासे आफाद सोमजिदों, सोमजियाखै नङा, नाथाय बैफोर आफादफोरा दिनै बे मुलुगनिफ्राय गोमालांफिनजोब्बाय। नाथाय बे एबसुआ दिनैसिमबो थरसे हिराबादि, सनाबादि जोंनानै दं। फ्रेन्ड्स, 1986 मायथाइयाव जेब्ला उपेन्द्रनाथ ब्रह्मआ आफादगिरि बिबानखौ लाजेनदोंमोन, बै समाव दुलाराय बर' फरायसा आफादा 92टा पइन्ट थानाय मोनसे चार्टार डिमान्ड आसाम सरकार आरो भारत सरकारनो होदोंमोन आरो बै माखासेनि डिमान्डआ दिनै मोनसेनि उनाव मोनसे साक्सेस जानायखौ नोंथांमोना नुनो मोनदों। जानो हागौ माखासे साक्सेस जायाखै, नाथाय नोंथांमोना दिनै मोनसे बाथ्राखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि बे गोख्रों खामानि मावनायनि थाखाय मोनसे बाथ्राखौ नोंथाङा दिनै बुंनो हागोन जे आसामाव बर' हारिया दिनै बर' होननानै सिनायथिनो हायो। दिनैनि समाव गुबुन मुगैग्रा सुबुंफोराबो जोंनि माहारिनि सुबुंफोरखौ दिनै एसेबाबो सन्मान होनो गोनां जायो। जोंनि कालचारखौ दिनैसिम एसेबाबो सन्मान होनो गोनां जायो। बेखौ नोंथांमोना थारैनो मिथिगौ। दिनै जोंनि रावा 8th सिड्युलाव हाबबाय, जों बर' रावजों फरायनो मोन्दों, बे बाथ्राखौ नोंथांमोना मिथिगौ। बेनिखायनो लोगोफोर, बर'आव जेसेबां आफाद थाया मानो बैफोर आफादखौबो
सम सम दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रोङै मदद होबोदों बे बाथ्रायाबो रोखा आरो जोंनि बर' हारिखौ दिनै बेसिम गोख्रोङै गसंथानो हानायखौ गुबुननि सिगाङाव बिखाफोर दाननानै गसंनो हानायखौ जाफुंसार होदों होनबा दुलाराय बर' फरायसा आफादा। बेनिखायनो फ्रेन्ड्स जों दुलाराय बर' फरायसा आफादखौ अरायसिम मान होनांगोन, सनमान होनांगोन, फोथांना लाखिनांगोन। खुलुमबाय। खुलुमबाय। दिनै जोंहा 2023 मायथाइनि 15 फेब्रुवारि खालार। बे सानावनो जोंहा दिनैनिफ्राय 55 बोसोरसो आगोल जोंहा दुलाराय बर' फरायसा आफाद मुंनि मोनसे आफाद जोंनि बर' हारिनि आंसारथिखौ सुफुंनो थाखाय गुबुननिफ्राय उदांथिखौ लाबोनो थाखाय नाख्रेबनाय नासयनायनिफ्राय हारिखौ रैखाथि होनो थाखाय जोनोम जादोंमोन आरो बे आफादनि नाजानायावनो जोंहा दिनैनि बे बर' हारिनि जि थासारि बे थासारिखौ मोनदों होननानै जों बुंनांगोन। जायखिजाया जोंहा बै समनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोंहा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सानदांथि मोनदांथि आरो लुबैनाय बेखौ लानानै जि खामानि मावबोनो नाजादों बे मावबोनायखौ जों नुबोगासिनो आरो इयुनावबो बिथांमोना जोंनि बर' हारिनि लोगोसे ओनसोलाव थानाय गासैबो हारिनि जौगानाय, जाफुंसारनाय आरो गासैबो हारिनि गेजेराव अनलायनाय, खौसेथि, मोजां मोनलायनाय बायदि हाबाफारिनि फारसे खामानि मावलांनो नाजागोन आरो बे मावनो नाजानायफ्रा बिथांमोननि मावनो नाजानायफ्रा जेन अरायबो जाफुंसारो बेखौनो मिजिंथिनानै आङो दिनैनि बे 15 फेब्रुवारि गोथार सानाव दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम जोंनि तामुलपुराव गोदानै दाजानाय दैमु थुनलाइयारि आड्डा बे आड्डानि आफादगिरि हिसाबै जोंनि बे दैमु थुनलाइयारि आड्डानि जानानै आं दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम हामलायनाय बावहरबाय। गोजोन्थों। खुलुमबाय। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि गायसननाय सान। बे गोथार सानाव आं दारगुसि गुदि बर' थुनलाइ आफादनि जानानै बयनिसिमबो हामलायथि बावहरो। दुलाराय बर' फरायसा आफादा दुलाराय आसाम नाङैनो एबा दुलाराय भारतबर्षआवनो मोनसे मिथिजानाय गोख्रों फरायसा आफाद। बर' माहारिनि थामोनथा, रैखाथि, समाजखान्थि, रांखान्थि एबा गासै बिथिं जौगानाय बेलायाव इयुननि समफोराव गोख्रों हाबाफारि लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा दावगालांनो हाथों बेखौनो आं मिजिंथियो। फिन बयनिसिमबो गोथार बे 52थि गायसननाय सानाव हामलायथि बावहरबावबाय। गोजोन्थों। खुलुमबाय। दिनैनि बे 52थि बर' फरायसा आफादनि गायसनगिरि सानखौ लानानै आं दिनै 1 नं रुसि गुदि फरायसालिनि गायगिरि लोगोसे माखासे फोरोंगिरिया गासैबो दुलाराय आसामनि बर' फरायसा आफादनि जानानै खामानि मावनाय गासैबो आंनि गोरबोनि समाव हामलायथि बावहरनाय थाबाय।